exactly. He will find, he will get the exactly critical dosage. The science is telling the exact meaning for better study of the house. Okay. Bagrumba, many people Bagrumba, Bamari landing body, just Bahang Dinai, Bahang Dinang, something like skipping, something sitting, something just jumping like this. Bagrumba, this. The group next group next group people. बिदि जोनोम जादोंब्ला जों फैनो हागौ दाना बागुरुम्बा मोसानाया बोरै फैयो बेबो बर' हारिनि बर' रावजोंनो जोनोम जाखानाय बर'नि संस्कृति बे माबायदि जों डाइरेक्ट बुंनो हायो जों गोदो गोदाय जोंहा गोदोनिफ्राय मोनसे इन्दि लुनाय एम्फौ फिसिनाय ओमफ्राय थावख्रि जानाय थावख्रि फाला जानाय थाख्रि फाला इन्दि लुनाय बा इन्दि गाथा बेयो जोंनि हारिमुनि मोनसे एंगारनो हायै हारिमु एबा कालचार बेखौ हंगा हंगि थानाय फिथोबखौ न'खरसेयाव मोनसे समनि गेजेराव इन्दिखौ बुफ्लाव बुफ्लाव लुनो थाखाय बिराद गोब्राबमोन नंखायनो जोंनि बर' आइजोफ्रा मा खालामोमोन माने न'खरब्रैजों न'खरबाजों 6 न'खरजों 7 न'खरजों 10 न'खरजों 5 न'खरजों 10 जों 12 न'खरजों बिदिनो ज' खोथा मिलायलायनानै गाथा जानाय सिस्टेम खालामो दिनै न'खर बेवहाय गाबोन बैयाव बिदिनो सोलाय सोलाय न'खर रटेसन खालामनानै इन्दि लुनाय गाथा जायो बेखौनो थाख्रि फाला होनो बेवहायनो बे गाथा जानायावहाय गोबां न'खरनिफ्राय सोरबा बुरि बुरि फैबाय सोरबा फिसा गोनां फैबाय सोरबा सिख्लाफोर फैबाय जायनाव जि सोलाबो सोरनावबा न'खरनि गाहाय बिमा गैयाब्ला फिसाजो देरसिनखौ बा फिसाजोखौ सासे खोन्थाहरबाय आरो सोरबा बिहामजोखौ फाथायहरलाय बिदिनो सोरबा गावनो बुरियानो फैबाय बिदिनो एखनबा सिख्ला गोजा एखनबा बांसिन फिसा गोनां एखनबा बांसिन बुरि बेबायदि जायो बेबायदिनो सानसे बेलासे हाबा जानो हामनाय बैसो जानाय बर' सिख्लानि गोरबोआव मोनसे गोसोआव गाव गावनि मोजां मोननाय आरो गोसोनि खोथाफ्रा बेरदों आरो गोबां समावहाय बे इन्दि लुनायावनो खोथा रायज्लायनाय मिनिलायनाय जंखायलायनाय सल' खोन्थालायनाय बेफोर जायो होननानै जों मिथियो दा बेफोर जानायावनो बेबायदिनो सुजुग सुबिदा टाइम आरो परिबेसजों गोरोबनानै बर' सिख्लानि गोरबोआव सानसेखालि सुबिदा आरो सुजुग लानानै सोमोन्दोखौ दहाय होनानै सोमोन्दो बांद्राय हामजायै थानायावथ' उसुबिदा जेनेबा बे सुजुगावहायनो सासे बर' सिख्लानिफ्राय माने बे मेथाइआ जोनोम जाजोब्बाय बे गोबां सिख्लाफोर दंमोन बेवहाय बैसो जानो हामनाय दा मोनसे लाइजामखौ लिरोबा बा दरखास्तखौ लिरोबा गंसे कलमखौ सानैथ' हमा दा गंनै कलमखौ सानै हमनानैबो लिरजाया सोरबा सासे लिरजेननांगौ जे मेथाइखौबो बाथ्राखौबो सोरबा सासे बुंजेननांगौ थिग बेबायदिनो गोबां सिख्लाफोर साननाय दङ बेफोर होननानै सासे सिख्लानिफ्राय निस्सय जोनोम जाबाय बे जोनोम जानाय बे जाबाय फैयै फैयै मिनिगांलाबाहै आंहा मासनि मेथाइसो खननोसो गोसो जाबायना नै आङो मेथाइ खननानै मोसाथारसै बेबायदि मोनसे भाबजों निस्सय बियो मोसाग्रोबाय बे मोसाग्रोनानै मोजां मोननानै दाना उन्दैयाव सोरबा सासेयाव लोगो लाबाय आंबो मोसानोसै आरो बेयावनो आंबो मोसानोसै दाना गासैबो मोसाजोब्बाय फारि फारि न'खरनि गारजेना सिन्थायनो न'खरनि मानसिफ्राबो आफा फख्राबो मोसाबाय बेबायदिनो बागुरुम्बा दिन्थियो जोङो बेनिफ्राय बागुरुम्बा दा बागुरुम्बाखौ जोङो माबायदि ओरैबायदि मिथिंगाजों गोरोबफ्लेनाय मिथिंगाखौनो लानानै खननाय आरो सासे सिख्लाया सासे हौवा बे जेरै बंस'निसो मानसि गावनि जाथिफोर मानसि माने गावनि गामियाव बियो नागिरनानै साबसिन हौवाखौ नागिरनानै मोनासै बियो गावनि सोमोन्दोआव गोनां मानसि सासे सेंग्राखौसो फसायख'नानै थाबाय दा बिसोर फसायबाय खिन्थु मा खोथा जाबाय बेवहाय जात सोमोन्दोनि माखासे बादायाव बेखौबो फिथायनो हालिया ओमफ्राय फारसेथिं मोनसे बा खान्थिनि समाजाव नेम दंलाय बेखौ हाला दा बेबायदियैनो बे मेथाइखौ बियो गोसो जानानै रोजाबदों आरोखि बे रोजाबजेननायावनो फैदों बोरैहाय फैखो मेथाइआ दानिया आं मेथाइआव फैसै बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा जात नङाबोला खुन नङाबोला बागुरुम्बानै बावनानै नागुमोनखा
ai lege lagu manka sanam jatno ngabela kul ngabela taberang purnane pamnane lagu manka ai lege lagu manka nói